सिनि उननि जिथु सोमावसारनाय बे सोमावसारनाय एसे डिफारेन्स जादों बावहाय जों टटेल बर'फोरा बाहागो लाजोबदों होननानै जों बुंनो हाया आरो बे सोमावसारग्रा हान्जानि गेजेरजों पलिटिकेल पेट्रनेसखौ बिथांमोना मोननो थाङाखै साराउन्डिं गासैबो माबाखौ नायनानै आं सानदों मा बर'फ्रा जेरखम लुबैदों बे जेरखम मोननांगौ बादि मोनदोंमोन बिनिफ्राय आरो साबसिनखौनो बे थासारिखौ नायनानै आं साबसिनखौनो मोनदों होननानै आं सानदों आरो जोंनि एथ' गेदेर गेदेर दैदेनगिरि बिथांमोनहा एकर्डनि क्लजफोरखौ मोजाङै फरायालासेनो सिगनेसार होदोंमोन नामा एकर्ड खालामखांनायनि उनावसो बे एकर्डआ मोजां जायाखै होननानै बुंदोंब्ला बे मोनसे माने दैदेनगिरिफोरनि जिथु मर्यादा जिथु गावनि जिथु केपाबिलिटि गावनि साननो हानाय दैदेननो हानायनि जिथु सक्ति बिजिरनो हानायनि जिथु सक्ति बे मोनसे साननो गोनां जानानै फैयो कन्स्टिटिउसननि प्रभिजनखौ दोननानै बिटिआर एकर्डखौ खालामनाय जादों जों बर'फोरनि जिथु राजनितिक बे राजनितिखौ आङो बिटिआर एकर्ड इमप्लिमेन्टेसन खालामनो जर होनो बादायलायनायनि राजनितिक जायोब्लासो आं साबसिन होननानै सानगौमोन बादि आं हमना लादों आरो जे थांनाय 27 जानुवारि 27 जिथु जानुवारि बावहाय जिथु बिटिआर जिथु एकर्ड जालांबाय बर' सोमावसारग्रा आफाद सोमावसारारि आफाद भारत गभर्नमेन्ट आरो आसाम गभर्नमेन्ट आं सानो माने बियो बिराद मोनसे ओंथि गोनां मोनसे एकर्ड बियो आरो बे थासारिजों खाबजानानै जोंनि बर'फोरनि जिथु नांगौ समाव जानाय जिथु एकर्ड बे एकर्डआ जोबोद ओंथि गोनां आरो बेयो जोबोद माने बाख्नायजाथाव आरो बरायजाथाव जे बड' सोमावसारारि आफाद आरो लोगोसे सेन्ट्रेल गभर्नमेन्ट आरो जिथु आसाम गभर्नमेन्ट बेनि जिथु गेजेराव जानाय जिथु गोरोबथा बे गोरोबथाया जुदियोब्लाबो बर'फ्रा सेपारेट स्टेट दाबि खालामदोंमोन नाथाय गासैबो बिथिंनि जिथु थासारि बे थासारिखौ नायनानै आपातत थिग समाव आरो बे बिराद मोनसे मुहुर्त समाव बे एकर्डआ जादों आरो बे बिराद बाख्नायथाव आरो आं सानो माने बे एकर्डआ बर'फोरनि मोनसे खाफाल गोनां मोनसे एकर्ड बियो थिग समाव जादों बियो आरो बेनिखायनो आं बुंगोन माने गाफ्रोमबो बिथिंखौ नायनानै सिगांनि थासारिफोरखौ नायनानै सोमावसारनायनि समनि जिथु थासारि बै समनि जिथु थासारि बे गासै थासारिखौ नायनानै आं सानो माने बर'नि जिथु बे गोरोबथाया बिराद महत्वपूर्ण आरो बिराद ओंथि गोनां आरो आं सानदों थोंजोङैनो खाथि आं बुंनो थाङोब्ला बियो मोनसे बर'फोर हास्थायनाय बायदि जितु बड'लेण्ड सेपारेट स्टेट बिनि हयथ' बियो एसे खाथियावनो हयथ' बे दंहैसै आरो दफायाव आङो 1 नाम्बार बेखौ बुंनांगोन जे दफानि अनगायैबो आं बेखौ बुंग्रोनोसै जे बे एकर्डआ सान्थिनि थाखाय मोनसे एकर्ड जादों बियो बर'फोरनि गेजेरावथ' बिराद मोनसे सान्थि फैबायानो जों दा नुबायानो जेखि अबस्थायाव जों दा जेथि जाया मानो दा जों नुयो माने बर'फोरनि गेजेराव बे बिराद मोनसे सान्थिया दा फैफिनदों आरो बर'फोरनि गेजेरावल' बे सान्थि फैनाय बे नङा नुनो मोनो बे एकर्डनि गेजेरजों सारा आसाम नाङैनो बिभिन्न जाति जन'गास्थि बिथांमोना बेखौ बरायदों आरो आवगोलनि जिथु फिलिं बर'फोरनि सायाव जिथु गाज्रि मोननाय गाज्रि नोजोरै नायनाय बे कमिउनेलिज्म जिथु फिलिं बे फिलिंआ दिनैहाय जोबस्रांनानै मोनसे बिराद सान्थि परिबेसनि लामाथिं बियो फैगासिनो थादों बे मोनसे 1 नाम्बाराव आरो बर' गोरोबथानि जिथु मेन गोबाङानो हयथ' खायसे बुंदों जे इनक्लुसन आरो एक्सक्लुसननि खोथा आंनि मथेबा आं थोंजोङै बिजिरनानै मोनदांनाय मथेब्ला इनक्लुसन आरो एक्सक्लुसन अर्थात बाद होनाय आरो सोसननाय दा बे बेलायाव मोननैयावबो जोंहा बिराद मुलाम्फा दं खायसेया आजद होदों जे जेनेबा बे मोनखानायखौ जोङो मानो नागारनांगौ बे आजदखौ खायसेया लाबोदों किन्तु आंनि दानि जिथु परिबेस बिटिसिआव थानाय जिथु बर' आरो अना बर'नि गेजेराव जानाय जिथु जनसंख्यानि सानखौखौ नायनानै जिथु मेजरिटि आरो माइनरिटिनि खोथा फैदों आरो बेखौ लानानैनो जिहेतु
जोंनि बिटिसि ओनसोलाव राजनितिक मोनसे परिबेसा गाज्रिनिफ्राय गाज्रि फैगासिनो दङ गतिके बावहाय आं सानदों माने बिटिसिआव थानाय ट्राइबेल नङै जितु जनगोष्ठी मानसिफोर आरो जायफ्रानाखि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव गोलैयै जेनेरेल मानसिफोरखौ बेखौ एक्सक्लुसन खालामनाया बेयो जोंनि थाखाय भबिष्यतनि थाखाय भबिष्यत बिटिआरनि थाखाय आरो भबिष्यत बड'लेण्डनि थाखाय आंनि मथेबा बेयो खुब माने बाख्नायथाव आरो जुदिও बेयो दानख' जाया बेखौ उनाव मा जायो आं मिथिया खिन्थु आंनि मथेबा जुदि दानख' जायो बावहाय मुलाम्फाया जोंहा बांसिन दं मानो होनबा बिराद गोबावनिफ्रायनो बर' आरो अना बर' बिभिन्न जाति जनगोष्ठीया जोंखौ डिभाइड खालामनानै जोंखौ माइनरिटि महरै माबा खालामनानै जोंनि राजनीतिक अस्तित्वखौ बिसोर सोनानै लादों थिग बेबायदिनो बे भबिष्यतआवबो बे मोनसे राजनीतिक जोंनि थाखाय मोनसे गाज्रि मोनसे प्रभाब बे खोख्लैनो हागौ आरो गतिके बेखौ जुदि एक्सक्लुसन खालामोबा हयथ' बावहाय जोंहा खहा जानाय नङा बरंस भबिष्यतआव बड'लेण्डनि थाखाय बेयो आरो बिटिआरनि थाखाय बे लाबदायक जागोन होननानै आं सानो आरो मोनसेया जाबाय इनक्लुसनाथ' बिराद गोबावनिफ्राय दाबिबाय थादों गोबाङानो आसा खालामदों बिएससिआवबो बे हाबासै आरो बिटिसि एकर्डआवबो बे हाबासै आरो नैबे दा बिटिआर एकर्डनि गेजेरजों बे जितु हाबनायनि लामायाव आरो गोबाङानो हयथ' बेखौ सन्देह खालामदोंब्लाबो खिन्थु आं बुंगोन मा बे अलरेडि हाबगोन आरो हाबगोननि जितु परिबेस बे परिबेसखौ जों दानो मोनदाङो बेखौ मोनसे कमिसननि गेजेरजों सेन्ट्रेल गभर्नमेन्ट आरो स्टेट गभर्नमेन्ट ओमफ्राय जोंनि बिटिआर जितु गभर्नमेन्ट बे गभर्नमेन्टनि गेजेरजों मोनसे कमिसन लागोन आरो बे कमिसननि गेजेरजोंनो बेखौ गभर्नमेन्टआ प्लेस खालामनानै बेखौ इनक्लुसन खालामनाय जागोन बे माबायाव एकर्डआव रोखायै लिरनाय दङ आरो मोनसे प्रसेस बेयो मोनसे प्रसेस आरो आं बेखायनो बियो जागोनखौ खाथाङै बुंदों मानो होनबा जुदिও बेयाव गोबां दावराव दावसि आरो अबजेक्सनेल जुदि माबा मोनब्ला एकर्ड जानायनि उनाव दिनैनि परिबेसाव फैगौमोन आरो गोबाङानो हयथ' बाधा बिगिनि हयथ' आवाज होगौमोन हयथ' धरना होगौमोन हयथ' माबा खालामगौमोन आरो हयथ' गभर्नमेन्टआबो आसाम गभर्नमेन्टआबो सेन्ट्रेल गभर्नमेन्टआबो हयथ' बेखौनो नायनो माबा खालामदोंमोन जेनेबा माबा मोनसे जागोन खोमा खिन्थु दिनैनि परिबेसाव एकर्ड जानानै जितु बे सार्कुलार जाजोब्बाय सार्कुलार जाखांनानै दिनैहाय माने खुनु एरियानि मानसिफ्रा अबजेक्सनखौनो खालामासै गतिके बावहाय आसा खालामजायो माने बे कमिटिनि गेजेरजों बे एखेबारे सानजाहा जितु बारायनाय इनक्लुसननि जितु माबा बे एरिया हाबनाया बे अट'मेटिकेलि बे जानानै फैगोन आरो बे बिटिआर गभर्नमेन्टनि निष्ठाबान आरो नाजानायनि सायाव आरो दुलाराय बर' फरायसानि जितु प्रसेस बे प्रसेसनि गेजेरजों बियो आंहा 100% माने बावहाय फोथायनाय दङ बे हाबगोन आरो माव गोनो गोथो थाथावा आरो एखेबे थारैनो सैथो बाथ्रा आं दहायनो बुंदों जे बिटिसिनि जितु बै समनि जितु थासारि दहाय आं बुंदों एसे जे माखासे जोंहा बिटिसिआव गुबुनारि जेनेबा नन बड' जितु मानसिफोर गोबां हाबनाय जादों आरो बेखौनो सुजुग खालामनानै बर' आरो अना बर' बेखौ राजनितिक मोनसे इस्यु खालामनानै बिथांमोनहा जोंनि पलिटिकेल जितु राइट राजनितिक जितु अधिकार बे अधिकारखौ बिथांमोनहा सेनानै लादों जों बेखौ बयबो मिथिगौ खिन्थु दिनैहाय बिटिआर एकर्डनि गेजेरजों बे जितु बिथांमोननि जितु दाबिबाय थानाय जितु गामि दानख'नाय बे दानख'नाया एकर्डनि गेजेरजों फैनाय लोगो लोगो बिथांमोनहा दिनै स्रि स्राय जादों जेबो बुंनो हायाखै खारना बेनो जों बुजिनो मोनबाय जे बिथांमोना हयथ' बेखौ पलिटिकेल मोनसे लेंगुवेज हिसाबै बै समाव बाहायदोंमोन आरो बेखौ लानानै जोंनि राजनितिक अधिकारखौ बिथांमोनहा हयथ' खर्ब खालामदों आरो हयथ' बिथांमोना जोंनिफ्राय बे राजनितिक अधिकारखौ बिथांमोना माबा खालामनानै लादों दा बावहाय जोङो नुबाय जे एकर्ड जानाय लोगो लोगो बे क्ल'जआ थानाय लोगो लोगो बिथांमोनहा बुंनो जेबो हायासै आरो बिनि सायाव जेबो रिएक्सन खालामासै गतिके बे जों साननो हायो बे बर' आरो अना बर'नि जितु राजनिति जे परिबेस बे परिबेसा एकर्डनि उनावनो बायनानै थांबाय होननानै आं साननानै लायो आरो दिनैहाय थासारियाव बर' आरो अना बर' बे सोदोबा हयथ' गैला आरो बेयो मोनसे असंबिधानिक जितु सोदोब असंबिधानिक बे सोदोब बेखौ बयबो मिथिगौ
हयथ' बेखौ बुजिबायबो गतिके बर' आरो अना बर'नि बे माबाया हयथ' फैनाय नंला आरो भबिष्यतआवबो जुदि बेखौ जोङो आं दहायनो बुंखादों बेखौ जुदि एक्सक्लुड खालामनो हायोबा दानख'नो जुदि हायोबा बर' आरो अना बर'नि जिथु इसु बे इसुआ बिटिआरआव बड'लेण्डआव फैनायनि सम्भाबनाया खम जागोन आरो आच्छा बावहाय उल्थायै जोङो प्रश्न खालामनो हायो बै समाव जेब्लानाखि BSS एकर्ड जादोंमोन अब्लाबोथ' बड'लेण्डखौनो जों दाबि खालामदोंमोन ओमफ्राय BTC एकर्ड जानायनि उनाव आरो जों बड'लेण्डनि थाखाय आरो जोङो सोमावसारबोनो गोनां जादोंमोन अब्लाबो जों बड'लेण्डखौ मोनासै जों BTCखौ मोननो हाबाय दा गतिके प्रत्येक मोनसे दाबि मोनसे लक्षण मोनसे भिजन मोनसे माबायाव जुदि सौहैनोब्ला जों माबा मोनसे टारगेट लायो आरो बे टारगेटआव जोङो सौहैनो थाखाय जोङो स्टेप बाय स्टेप खायदा आरो कौशलनि गेजेरजों जोङो थांनो गोनां जायो दा बेनिखायनो जों बुंनो हायो बै समाव BSS एकर्डआबो मोनसे रोखोमनि बे मा होनो आगानमोन आरो बेनि उनाव BTC एकर्ड बे एकर्डआबो मोनसे आगानमोन आरो पर्यायक्रमे जोङो बेबादिनो थांनो गोनां जादों आरो बिनि खारनबो दङ जोङो बड'लेण्ड सेपारेट स्टेट मोनाखैब्लाबो जोंहा बर'फ्रा दाबो आसा दङ आरो बे आसाखौ लानानैनो बै बड'लेण्डखौ मोनहैनायनिनो बे मोनसे स्टेप होननानै बिटिआरखौ जों सानो आरो दा बावहाय जोङो गासै थासारिखौ जों बुजिनांगोन आसलते बेखौ जोङो माबाखौ बिटिआरखौ मानो लाखो बे मोनसे सम फैदोंमोन जेनेबा BSS माबा बड'लेण्ड दाबिनाय समाव बै समाव उपेन्द्रनाथ ब्रह्म बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जिथु सोमावसारनाय बावहाय माने सारा बर'आनो सासेबो उन्दै गेदेर गासैबो बाद होआलासेनो जों सोमावसारनायाव बारसोमदोंमोन बिनिफ्राय जोङो BSS एकर्डखौ जों खालामनाय जादों अब्लाबो जोङो मोनासै ओमफ्राय बेखौ माबाखांनायनि उनाव आरो BSSखौ जोङो गोरोबनाय मोनैलाय गोजोनथाव मोनैलाय जों आरो रायजो राजाफ्रा मोननै बिथिङै लानानै जोङो सोमावसारनो गोनां जादों मोनसेया जाबाय गणतान्त्रिक प्रक्रियानि गेजेरजों आरो मोनसेया जाबाय आर्म्स स्ट्रागोलनि गेजेरजों जों खालामनो गोनां जादों दा बावहायबो गासै टटेलि रायजो राजाफ्रा बाहागो लानाय जादोंमोन बे मोनसे आरो बे गासैबो रायजो राजाफ्रा बाहागो लानायनि गेजेरजों BTC एकर्डआ जानानै थांदोंमोन थ' बे BTC मोनखांनायनि उनाव जिथु परिबेस बे परिबेसा सोमावसारनायनि परिबेसा एसे चेन्ज जादों बादि आं मोनदों आरो मोनसेया जाहैबाय जे BTCखौ सासन खालामग्रा माखासे हान्जा थाबाय ओमफ्राय मोनसेया जाहैबाय बड'लेण्डखौ दाबि खालामग्रा बेखौ मोनफुंनो थाखाय सोमावसारग्रा मोनसे आफाद थाबाय दा बेनि गेजेराव दुलाराय बर' फरायसा आफाद ओमफ्राय NDB ओमफ्राय बेनि अनगायैबो जोंनि माखासे ससियेल अर्गेनाइजेसन थाबाय बिथांमोननि बे सोमावसारनायनि गेजेरजोंनो माने बड'लेण्डनि जिथु सोमावसारनाय बे सोमावसारनाया माने गोख्रोंनिफ्राय गोख्रों जालांबाय थादों थ' बावहाय जों आं दहाय बुंनाया बे BTCनि उननि जिथु सोमावसारनाय बे सोमावसारनाया एसे डिफारेन्स जादों बावहाय जों टटेल बर'फोरा बाहागो लाजोबदों होननानै जों बुंनो हाया आरो बाहाव अंशिक भाबै दुलाराय बर' फरायसा आफाद ओमफ्राय माखासे गणतान्त्रिक आफाद ओमफ्राय जोंनि NDB जोंहा सिजफायाराव थानाय गबिन्दनि ग्रुप आरो ओरै आर्म्स स्ट्रागोलनि गेजेरजों बिथांमोननि जेरै संबिजित ग्रुप बिथांमोनाबो माने बे बड'लेण्ड जेंनाखौ लानानै बर'नि जेंनाखौ लानानै सोमावसारबोदों बेराफारसेथिं माखासे बर'फोरनि हान्जा बर'फोरनि माखासे बाहागो जायफ्रानाखि हयथ' खोब सम्भब आवगोलाव जेरखम बादि माने उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सोमावसारनायाव आरो नैबे उननि समाव बिएलटि आरो एबसुनि सोमावसारनायाव जेबादि 100% जोङो बाहागो लानानै जों सोमावसारबोदोंमोन थ' नैबे उननि सोमावसारनायाव बेबादि हयथ' नुनाय जायाखै जार फलाव दिनैहाय हयथ' गोबाङानो प्रश्न खालामदों जे बड'लेण्डसो जोङो दाबि खालामदोंमोन बेखौ मानो लाखो थ' बे साराउन्डिं माबाखौ जोङो नायनांगोन मोनसेया जाहैबाय मा जे बे एकर्डखौ आं दहायनो बुंखादों बे एकर्डआ बिराद मोजां आरो एखेबारे बे थासारियाव जानाय एकर्ड आरो बे बिराद ओंथि गोनां आंथ' सानदों माने एकर्डआ जुदि बे समाव जायालासेनो जुदि आरो लावबावनांगौमोनब्ला जोंनि सोमावसारनाया जुदि सोलिबाय थाबावनांगौमोनब्ला हयथ' जानो हागौ बे मोनसे गुबुन मोनसे हयथ' थासारि फैगौमोन आरो
जे नुबाय जे बे बड'लेण्ड सोमावसारनाय एबसुनि सोमावसारनाय आरो गुबुन गुबुन सोमावसार आफादनि सोमावसारनायाव गोबां मानसिया बाहागो लादोंब्लाबो बेनि गेजेराव माने गोबां थासारि जोनोम जादों। बेराफारसेथिं ओरै सोमावसारग्रा हान्जानि गेजेरजों पलिटिकेल पेट्रनाइजखौ बिथांमोना मोननो थाङाखै। आं पलिटिकेल पेट्रनाइज होननाया जाहैबाय मा जिथु इनसाइड अफ पार्लियामेन्ट इनसाइड अफ एसेम्ब्लि बावहाय बड'लेण्ड नांगौ होननानै बुंग्रा बर'फोरनि समस्याखौ समाधान खालामनानै होनांगौ होननानै बुंग्रा बेयाव माने पलिटिकेल मोनसे पेट्रनाइजनि अभाब जादोंमोन बे मोनसे। बेराफारसेथिं बे सोमावसारनायनि गेजेरजों जेब्लानाखि सोमावसारनाया सोलिबाय थायो अब्ला बे समाव बिभिन्न राजनितिक परिबेस दहाय आं बुंनाय बायदि जेनेबा बर' आरो अना बर'खौ लानानै जिबादि पलिटिकेलनि गेजेरजों बे सिटुएसना फैगासिनो दंमोन बे समाव नट अनलि बियो पलिटिकेल स्ल'गानल' जानानै फैयाखै। जोंनि मोनदांनायाव बे जिथु बर' आरो अना बर'आ दैदेनगिरिफ्रा बेखौ राजनितिक स्ल'गाननि गेजेरजों बेखौ बाहायदोंमोनब्लाबो जोङो प्रेक्टिकेलि ओरैबायदि थासारि फैदोंमोन बे कमिउनिलिज्मनि मोनसे फिलिं बे फिलिंआ हयथ' बिराद जाग्रत मोनसे जागासिनो दंमोन बे मोनसे। आरो बेराफारसेथिं आरो बे समावनो जुदि जोंनि गेजेराव जे 6 जनगोष्ठीखौ एसटि खालामनो नागिरनाय बे थासारियाबो फैदोंमोन। बेखौबो माने सोमावसारग्रा आफादफ्रा टेकेल खालामनो गोनां जादोंमोन। बिनि उनाव फैबाय मोनसे समस्या बे जाबाय खा समस्यायावबो बर'फ्रा साननो गोनां जाहैबाय बबे मोजां जागोन बबे गाज्रि जागोन बे मोनसे थासारि। आरो मोनसे बिथिंनि थासारि दङ जे जायखौ लानानै जों जेब्लायबो असान्ति मोनबाय थायोमोन गोजोननाय गैयै मोनबाय थायोमोन परिबेसा गाज्रि होननानै जों मोनबाय थायोमोन। आरो बिभिन्न रोखोमनि बिभिन्न जातिनि जिथु बदनाम बे बदनामा जोंनि जिथु हाथियार लानानै सोमावसारग्रा आफाद जोंहा बर'फ्रा दंमोन जिथु NDP बिथांमोननि जिथु सोमावसारनायाबो जिथु सरकारजों रायलाय बा सुफुंजायाखै बा रायलायजायाखै। दा बिथांमोननि थासारियाबो बै समाव बिराद मोनसे आंनि मोनदांनायाव हयथ' मोनसे बिराद मोनसे गाज्रि मोनसे हयथ' थासारिमोन। दा निस्सय बावहायबो जोंहा साननो गोनां जादोंमोन। गतिके बे साराउन्डिं गासैबो माबाखौ नायनानै आं सानदों मा बर'फ्रा जेरोखम लुबैदों बे जेरोखम मोननांगौ बादि मोनदोंमोन बिनिफ्राय आरो साबसिनखौनो बे थासारिखौ नायनानै आं साबसिनखौनो मोनदों होननानै आं सानदों आरो बे खरा बे थासारिखौ नायनानै जों जेसेबांबादि मोननांगौमोन आरो बे खारना जाहैबाय जोङो मिथिबोदों दे ससियेल मिडियानि गेजेरजों बा निउस पेपारनि गेजेरजों बिभिन्न गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफाद बा सोमावसारग्रा आफादा बुंबाय थादोंमोन जों बयबो खौसे जानांगौ खौसे जायाब्ला जों मिजिं जिथु हास्थायनाय बादि बे फिथाइखौ जों बारा मोननाय नङा। बेखौ जोङो सिगांनिफ्रायनो बुंबानाय आरो जोङो माबानायखौ जों मोनबाय थादोंमोन। थ' बे जोङो गासै बिथिङाव जोङो बारा खौसे जानो हाजोबाखै आं बेखौ बुंनो नागिरो। गतिके बे गासैबो थासारिखौ नायनानै BTC एकर्डआ आं दहाय बुंदों ओंखायनो बे बर'फोरनि थाखाय बिराद मोनसे खाफाल गोनां आरो बे गासैबो थासारिखौ दिनैहाय चेन्ज खालामबाय होननानै आं सानो आरो बिटिआर एकर्डआ बेथ' नंगौ दिनैनि परिबेसाव बियो साननो गोनां आरो सारा रायजो राजाफ्रा निस्सय बेखौ बिजिरदों आरो हयथ' थांखिखौ रायजो राजाफ्रा लागोन। थ' आं दहायनो बुंदों जे एकर्डआ दुलाराय बर' फरायसा आफाद आरो सोमावसारग्रा आफाद आरो NDP मोनब्रै जिथु फेक्सन बे फेक्सननि गेजेरजों जिथु एकर्ड जादों बेयो बिराद मोनसे हिस्ट'रिक मोनसे इभेन्ट बियो बिराद गिदिर मोनसे हिस्ट'रिक मोनसे इभेन्ट बियो आसरित माने हयथ' खोब सम्भब जोंनि आसामावल' नङा नर्थ इस्टनि मानसिफ्रानो हयथ' भारतनि हयथ' मानसिफ्रानो हयथ' बे जाथावथारै मोनसे इभेन्ट बियो जे गोरोबलायनि गेजेरावबो हठात जों गोरोबलायनायनि गेजेरजों बे एकर्डखौ खालामबाय बे मोनसे हिस्ट'रिक इभेन्ट आरो बियो आसरित माने फोथाथावै मोनसे जारिमिनारि मोनसे जाथाय बे जानानै थांदों होननानै आं सानो आरो जिथु एकर्ड जानाय आरो भारत गभर्नमेन्टआबो आसाम गभर्नमेन्टआबो बर' जेंनाखौ स्थायी समाधान खालामनो होननानै गासिबो आफादखौ लुबैनायाबो जोङो मोनबाय थादोंमोन लुबैबाय थादोंमोन आरो बे हिसाबैनो जोङो ज' जानानै बे एकर्डखौ खालामनाय जादों। थ' कटकला समाव
बिभिन्न रोखोमनि मानसिफ्रा बुंदों जे बे एकर्डखौ खायफाया हाखु दाखुयै खायफाया होनदों माने मोजां मिथियाखैमोन खायसेया सम मोनाखैमोन खायसे बिभिन्न धरननि होनदों आरो थ' बे मोनसे खोथाखौ जोङो रायजो राजाफ्रा सानो जोंनि एथ' गेदेर गेदेर दैदेनगिरि बिथांमोनहा एकर्डनि क्लजफोरखौ मोजाङै फरायालासेनो सिगनेसार होदोंमोन नामा बे मोनसे प्रश्न आरो जुदि बिथांमोनहा बे क्लजफोरखौ मोजाङै नायालासेनो जुदि सिगनेसार होदोंबा अब्ला रायजो राजाफ्रा बिथांमोनखौ माबादि लागोन बे मोनसे प्रश्न आरो दा एकर्डआ जानानै थांबाय आंनि मथेब्ला बे एकर्डखौ लानानै खुनु माने दावराव दावसि जानांगौनि प्रश्न गैया बादा बादि जानांगौनि प्रश्न गैया सोरबाया राजनितिक भाबै मा सानो मा साना मा मावनो लुबैदों मा मावनो लुबैयाखै सोरखौ मोजां मोनदों सोरखौ मोजां मोनो बे आलदा खोथा बे बिथांमोननि खोथा किन्तु एकर्ड जाखांनायनि उनावसो बिथांमोना एकर्ड खालामखांनायनि उनावसो बे एकर्डआ मोजां जायाखै होननानै बुंदोंब्ला बे मोनसे माने दैदेनगिरिफोरनि जितु मर्यादा जितु गावनि जितु केपाबिलिटि गावनि साननो हानाय दैदेननो हानायनि जितु सक्ति बिजिरनो हानायनि जितु सक्ति बे मोनसे साननो गोनां जानानै फैयो गतिके हयथ' रायजो राजाफ्रा बेखौ बिजिरगोन आं ओंखायनो बुंदों माने बे एकर्डखौ लानानै जोङो बेले बेजे बुंलायनांगौनि खुनु जुक्ति नङा आरो गोबाङा बेखौ लानानै नैबेखौबो बुंदों जे बे एकर्डखौ माने कन्स्टिटिउसन प्रभिजन नङा बे खोथाखौ खायसे खायसे बुंदों थ' बे जोङो बयबो रायजो राजाफ्रा दा मिथियो जे कन्स्टिटिउसन प्रभिजन होननानै बुङोबा जोङो एक नाम्बाराव जोङो सेपारेट स्टेटनि मोनसे दङ 2-3 आर्टिकेलाव जेखौ जोङो सेपारेट स्टेट दानो हायो बाउन्डारि सोलायनो हायो नमेनक्लेचार सोलायनो हायो बे गासैबो बेनि उनाव जुदि कन्स्टिटिउसन प्रभिजन होननानै बुङोबा जोंहा इउनियन टेरिटरि मोनसे दङ बे मोनसे आरो बेनि उनाव जुदि कन्स्टिटिउसन प्रभिजन दङ होननानै बुङोबा बे 6 शिड्युल आरो बिटिसिआबो बे एखे 6 शिड्युलावनो एमेन्डमेन्टनि गेजेरजों 6 शिड्युलावनो बेखौ एकर्डखौ खालामनाय जादों आरो बे 6 शिड्युल बे माबाखौ प्रभिजनाव कन्स्टिटिउसन प्रभिजनखौ दोननानै बिटिआर एकर्डखौ खालामनाय जादों जास्ट बावहाय माने मा खालामदों बिटिसिआव जिखिनि पावार एन्ड फांसन लेजिस्लेटिभ जिथु पावारफोर दङमोन बिनिफ्राय बेयो गोबां गुन बारा होननानै आं सानो आरो बावहाय कन्स्टिटिउसन बे 6 शिड्युलनि बाथ्राल' फैला बेथ' बिटिआरनि खोथा फैबाय दा बे एकर्डजों लोगोसे बावहाय जोंहा आउटसाइड अफ बिटिआर बा बिटिसि जोंहा बर' कसारि अट'नमास काउन्सिलबो थाबाय ओमफ्राय बिटिसिआव बायजोनि सिङाव थानाय जिथु जोंहा कार्बि आंलंआव जिथु थानाय बर'फोर बे बर' कार्बि आंलं ओमफ्राय जोंहा मा होनो कासार डिमा हासाव बेवहाय जोङो बर'फ्रा एसटि जानायनि मोनसे लामायाव फैबाय थ' गतिके बे माने एकर्डआ कन्स्टिटिउसनेल प्रभिजन नङा होननाय बे जुक्ति गैया आरो एकर्डखौ गोबां समाव ओरै खालामो जे कन्स्टिटिउसनाव थानाय बायदियैनो गासैबो समस्याया समाधान जाजोबा बिग्राजों होग्राजों गतिके बै कन्स्टिटिउसनावबो एरा दरा थायोबा बेखौ एमेन्डमेन्ट खालामनायनि गेजेरजों बेखौ कन्स्टिटिउसन प्रभिजनाव लांनानै बे समस्याखौ समाधान खालामनो हायो आरो बिटिसि एकर्डआबो बेबायदिनो जादोंमोन आरो बिटिआरआबो सेम माने माबा आरो माने बिटिआर एकर्ड बे 6 शिड्युल प्रभिजनावनो गोग्लैनाय आरो गतिके बियो कन्स्टिटिउसन प्रभिजनावनो गोग्लैयो आरो थ' बियो मोनसे अबास्तब मोनसे माबा बियो आंनि मथेब्ला जानुवारियाव एकर्ड जादों बावाखै ओमफ्राय जों मिथिगौ जे 2019 नभेम्बर डिसेम्बरनिफ्राय जितु कभिड-19 जितु कर'ना भाइरासआ जे सारा पृथिबीनि माबाखौ साग्लोबनानै लादों बावहाय भारतआबो बिराद मोनसे एफेक्ट जादों आरो दाबो एफेक्ट जागासिनो दङ मोनसे महामारी मानसिनि जोबस्रांनायनि सुबुं सानस्रिनि जोबस्रांनायनि बे लामाथिं फैगासिनो थादों दा बे मोनसे थासारिखौ जों लोगो मोनदों गतिके बावहाय माने हाखा दावरा जोङो बिटिआर इमप्लिमेन्टेसनखौ जों आसा खालामनाया
बे मोनसे जुक्ति गैयै आं सानो आरोथ' आं मिथिनायाव नै हयथ' बावाखै भारत गभर्नमेन्टआ इमप्लिमेन्टेसन खालामनो माखासे माबाखौ लादों होननानै आं मिथिदों माखासे प्रजेक्ट ओमफ्राय माखासे जितु बिभिन्न रोखोमनि स्किमफोरनि जितु प्रप'जाल बिथांमोना बिहरदों होननाय आं खोनादों गतिके बिथांमोना लासै लासै मावगोन ओमफ्राय माखासे खामानिखौ मावथ'नो हायैनि खारन दङ जेरैहाय जोङो माबा इनक्लुसन आरो एक्सक्लुसननि सायाव जितु कमिटि दागोन सेन्ट्रेल गभर्नमेन्ट स्टेट गभर्नमेन्ट ओमफ्राय जोंनि बिटिसि बा बिटिआर सालायग्रा गभर्नमेन्टनि जितु दैदेनगिरिफोर दा बे जेब्लानाखि इलेक्सन जानानै बिटिआर गभर्नमेन्ट दानाय नङा बे खायज'खरिया बे खामानिया हयथ' जानाय नङा मानो होनबा बिटिआर गभर्नमेन्टखौ नांथारगोन बिटिआर गभर्नमेन्टआसो रिप्रेजेन्टेटिभ जागोन आरो आसाम गभर्नमेन्ट आरो भारत गभर्नमेन्ट बे गभर्नमेन्ट फैयोब्लासो कमिसनखौ दागोन आरो कमिसनखौ दानायनि उनावसो नायबिजिरगोन नायबिजिरनायनि उनाव प्रप'जाल हरगोन बास बिनिफ्रायसो बे समस्याया जानानै फैगोन गतिके जों बेखिनिखौ जों नेनांगोन आरो बेखिनिखौ नेनांगोन गतिके माखासे समस्याया बिटिआर गभर्नमेन्ट जायागौ माने बे जाथ'नाय नङा आरो गतिके दिनैनि जितु थासारि जे कभिड-19नि जितु थासारि बे थासारियाव जोङो बे जुक्तिखौ लाबोयैया मोजां होननानै आं सानो आरो गभर्नमेन्टआ निस्सय बिटिसि इलेक्सनखौ हयथ' थाब खालामगोन आरो बे थाब खालामनायनि उनाव थाब जानायनि उनाव जाय गभर्नमेन्ट फैयो बे गभर्नमेन्टनि गेजेरजों हयथ' बिटिसिनि जितु इमप्लिमेन्टेसन बे इमप्लिमेन्टेसन खालामनो नाजागोन आरो ओरैनो आं खावलायनाया आङो सिन्था खालामदों जे राजनितिकआवथ' बिभिन्न रोखोमनि जोंहा गेम थायो आरो जों बर'फोरनि जितु राजनितिक बे राजनितिकखौ आङो बिटिआर एकर्ड इमप्लिमेन्टेसन खालामनो जर होनो बादायलायनायनि राजनितिक जायोब्लासो आं साबसिन होननानै सानगौमोन बादि आं हमना लादों आरो दा बावहाय बिटिआर एकर्डखौ लानानै जोङो एसे दाङाबाजि जालायबाय थानाया जोंनि थाखाय बिराद गाज्रि आरो गाज्रि माने आं ओरैबादि मोनदांदों बांद्राय जुदि बे एकर्डखौ लानानै जुदि गावनि गेजेराव जुदि गाज्रि मोनसे बिथर्क बा गाज्रि मोनसे सानलायनाय खौसेथि गैयै जुदि थायोब्ला हयथ' जों बिटिआर एकर्ड खालामनायनि उनाव जोंनि बर'फोरनि सायाव जायफ्रा गाज्रि नोजोरै नायो बे गाज्रि नोजोरै नायग्रा माखासे शक्तिफ्रा बिटिआर इमप्लिमेन्टेसनाव खायदा कौशल बाहायनानै बिभिन्न बादा प्रदान खालामनायनि परिकल्पनाखौ लानो हागौ आरो गतिके बे स्कपखौ जोंनि बर' रायजो राजाफ्रा होनाया थिग नङा आंनि मथेबा बियो बिटिसिनिफ्राय अनेक साबसिन एकर्ड बियो पावार एन्ड फांसनाबो साबसिन डाइरेक्ट फाइनेन्सनि खोथाखौथ' जों बयबो मिथिखाबाय ओमफ्राय बिनि अनगायैबो जोंहा नैबे लेजिस्लेटिभ पावार जे बिटिसिआवबो जोंहा मोनथाम पावार दंमोन फाइनेन्सियेल पावार लेजिस्लेटिभ पावार ओमफ्राय मा होनो एडमिनिस्ट्रेटिभ थ' मोननै माबाया जोंहा बिराद दुरबलमोन बे जाहैबाय लेजिस्लेटिभ ओमफ्राय फाइनेन्सियेल ओमफ्राय लेजिस्लेटिभ पावारावथ' जों दिनैसिमबो माने मोनसेबो आयेन खालामनो हायाखै बे मोनसे बिटिसिआव दि लेजिस्लेटिभ पावार दङ बिनि मर्यादाखौ धंस' खालामनानै लानाय जादों बे मोनसे जों मोनसेबो आयेन बानायनो हानाय जायासै एबारनि बेलायाव खाफाल गोनाङा बेनो जे ट्राइपार्टाइट मोनसे मेकानिजम बेयाव थागोन आसाम गभर्नमेन्ट आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्ट आरो बिटिआर गभर्नमेन्ट बिथांमोनहा बिटिआर गभर्नमेन्ट पास खालामनाय आयेनफोरखौ नायबिजिरगोन आरो नायबिजिरनायनि गेजेरजों उइथिन 6 मान्थनि गेजेराव आयेनफोरखौ नायबिजिरबाय थागोन आरो नायबिजिरनानै गभर्नरनो दैथायहरगोन बावहाय माने सेन्ट्रेल गभर्नमेन्टआबो साखि जानानै थागोन आसाम गभर्नमेन्टआ बे आयेनखौ मोनसेबो मानिथारिनि हयथ' खुनु मोनसे राहा हयथ' बिथांमोना थानाय नङा आरो गतिके बे माबाखौ आयेनखौ बिथांमोना मानिनो गोनां जागोन गतिके बे मोनसे बिराद गिदिर मोनसे प्रसेस जों एबार लेजिस्लेटिभ पावारा जे दंसै आरो बेखौ जों खायज'खरि खालामनो हासै बे माने क्लियार जाबाय आरो फाइनेन्सआथ' डाइरेक्ट फैखाबाय बे मोनसे आरो मोनसे माबाखौ आङो सुबिदाखौ आङो ओरैबादि नुबावदों जे मोनसे क्ल'जआव दङ जे बावहाय माखासे इन्डास्ट्रियेल पलिसि लानो हानाय बावहाय इन्डास्ट्रियेल पलिसि लानो हानाय बे क्ल'जआव ओरैबादि मख'नाय जादों जे
जायफ्रा कनकारेन्ट लिस्टआव गोग्लैयो जाय साबजेक्टफ्रा कनकारेन्ट लिस्टआव गोग्लैयो बे कनकारेन्ट लिस्टआव गोग्लैनाय साबजेक्टफोरनि सायाव बिटिआर गभर्नमेन्टआ आयेन बानायनो हागोन आरो बेखौ खायज'खरि खालामनो हागोन बे मोनसे बिराद कनकारेन्ट लिस्ट होननानै बुङोबा ओरैबायदि साबजेक्ट दं जायफ्रा स्टेटआबो आयेन खालामनो हायो आरो सेन्ट्रेलाबो आयेन खालामनो हायो आरो बे सेन्ट्रेलाबो आरो स्टेटआबो आयेन खालामनो हानाय कनकारेन्ट लिस्टनि जे इन्डास्ट्रियेल जिथु पलिसि बे पलिसिखौ मा खालामनो हागोन बिटिआरआव पलिसि खालामनानै बेखौ खालामनो हागोन खामानि मावनो हागोन होननाय बाव दङ आरो बे बिराद अयथन्थ मोजां बे आसाम गभर्नमेन्टआथ' इन्डास्ट्रियेल पलिसियाव फैलार जाखाबाय जों बिटिआरआ जुदि बेखौ खालामनो हायोबा जोंनि बिटिआर ओनसोलाव थानाय गोबां जे लेखा गोरों मानसिफोर बे मानसिफोरा बे इन्डास्ट्रियाव गोबां हयथ' साख्रि मोननायनि खाबुआव थागोन आरो थ' बे मोनसे बिराद एखेबारे बिराद आरो बे मोजां मोनसे क्लस होननानै आं सानदों आरो गतिके आं सानदों माने बे गासैबो बिथिंखौ नायनानै जोङो बे बिटिआर एकर्डखौ माने